खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हरसिल बर' आं सिलेखाबारि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय देग्लायनि एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। मर्निं लोगोफोर गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना। लोगोफोर आं दा थांनो ओंखारदों सासे फंबायनि खाथियाव जिथुनाखि देग्लायनि एचएस आनजादाव साइन्सआव फरायनानै फार्स्ट डिभिजन पास जानो हादों। बे फंबायनि न'खरनि हालोदा एसेबां मोजांबो नङा, थेवब्लाबो गोबां नाजानाय गावनि नाजानायजों टिउसन लायाब्लानो फार्स्ट डिभिजन पास जानो हादों। बोरै बेबायदि जाफुंसार जानो हाखो आं बेजोंनो एसे सावरायनो थांनो ओंखारदों। लोगोफोर न'खरनि अबस्थाया मोजां नङाब्लाबो टिउसन मोनाखैब्लाबो साइन्सआव फरायनानै देग्लायनि एचएस आनजादाव फार्स्ट डिभिजन पास जानो हादों। आं बेजोंनो एसे सावरायनो थांनो ओंखारदों। लोगोफोर नायलांबाय थादों फंबाया बोरै फरायनानै साइन्सआव फरायनानै टिउसन लायाब्लानो फार्स्ट डिभिजन पास जानो हाखो आरो बेसे पार्सेन्टेज मोनदों आं बेखौ एसे देखायलांनोसै। लोगोफोर नायलांबाय थादों भिडिअखौ। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हरसिल बर' आं सिलेखाबारि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय देग्लायनि एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। जोङो मा खालामनांगोन, गावनि इन्टारेस्टेड गाव जेखौ हागौ बायदि बेयावसो जोङो मा एडमिसनखौ लानानै जोङो मा खालामनांगौ, मोजाङै फरायनांगौ आरो सोरबाथ' आरो डक्टर लाइन, सोरबा इन्जिनियार लाइन, मोजां लाइनखिबो जोङो मा खालामनांगौ, जोङो थांनो नाजानांगौ आरो गोसो होनानै जोङो जायखि जाया आयदायावनो लायाथों मानो फार्स्टलि माने जों गोसो होनानैसो जोङो दे बुंलांदो। खुलुमबायनिफ्राय बुंलांदे। फरायनानै सेथि मासिखौ लानो हाखौमोन। आं फुंनि 5 रिंगायाव सिखारोमोन। सिखारनानै 2 रिंगानिफ्राय फरायनानै 8 रिंगासिम फरायोमोन। बिनि उनाव 9 रिंगायाव स्कुलाव थाङोमोन ना फंबाय। ओमफ्राय आरो मोनावहा बेसे फरायोमोन? मोनावहा बेसे सम? 2 रिंगानिफ्राय 8 रिंगासिम फरायनानै 8 रिंगानिफ्राय 9 रिंगायालासे दसे रेस्ट लानानै 9 रिंगानिफ्राय आरो 10:30 फरायोमोन। आरो 10:30 फरायोमोन आरो ना फंबाय। गोबां नाजानायजों फंबाया देग्लायनि एचएस आनजादाव फार्स्ट मासिखौ लानो हाबाय। मोजां फरायनानै न'खरनि माने हेफाजाब होनायजों फंबाया देग्लाय बे मासिखौ लानो हादों। बेनि सोमोन्दै एसे खोन्थालां, माबायदि नोंस्रानि न'नि सोमोन्दै एसे खोन्थालां, माबायदि नोंखौ हेफाजाब होनायमोन, फोरोंगिरिफोरा बोरै हेफाजाब होदोंमोन, लोगोसे बिमा बिफाया बोरै हेफाजाब होदोंमोन, माबोरै नोंखौ फरायनायावहा हेफाजाब होदोंमोन, बेनि सोमोन्दै एसे खोन्थाना होदो। फोरोंगिरिफोरा बोरै हेफाजाब होदोंमोन? फोरोंगिरिफोरा जोबोद हेफाजाब होदोंमोन। लोगोसे आंनि आइ, मा, बाबा, आदा गासैबो हेफाजाब होदोंमोन। लोगोफोर बिथांमोनहा दा माने अबस्थाखौ बुंनो थांब्लाबो एसेबां मोजांद्राय नङा। मानोना बिथांमोनहा साख्रि बाख्रि मावनाय गैया, खेथि मावनानैनो सोलियो। थेवब्लाबो बिमा बिफाया 3 दङ। बिस्रा 3 फिसाफोरखौ फरायहोगासिनो दङ। गासैबो फरायनायाव ओरैबायदि मोजां, माने गासैबो माने फार्स्ट डिभिजन लानानै पास जानो हादों। आरो गोबां माने गथ'फ्रा टेलेन्ट बायदिसिना उसुबिदानि थाखाय बिसोरो आरो हाबावनो गोनांखौबो बिसोरो हाबाव हैयाखै। नाजानायाव गोबां नाजायो, थेवब्लाबो गावनि नाजानायजों बेखिनिखौ लानो हादों। आरो सुबिदा मोननायबा बेनिख्रुइ बांसिन हाबावगौमोन होनना जोङो सानो, जोङो मोनथियो, नुबाय थायो। जोङो न'खरनि परिबेखखौ नुनानै जों मोनथियो बे जे बोरै बिसोरो सोलिलांदो, बोरै बिसोरो फरायदों। उन्दैनिफ्राय दिनैसिम सरकारि स्कुलाव फरायदों ना टिउसन ना मा, जों बेखिनिखौ मोनथियो। खाथियाव थानानै नुखायो, जोंनिनो फंबाय जायो नालाय मोनथियो। थेवबाबो फंबायनिफ्राय एसे मोनथिना लादों, टिउसन लादोंना लायाखैमोन, बोरै सरकारि हाई सेकेन्डारियाव फरायनानै साइन्सआव फरायनानै फार्स्ट डिभिजन पास जानो हाथों गावनि नाजानायजों, बेखौ एसे फंबायनिफ्राय मिन्थिनानै लादो। दे टिउसनथ' मोनाखैमोन ना फंबाय? बिदि टिउसन लायाखैमोननो, गावनि नाजानायजों फरायदोंमोन। बिमा बिफाया हेफाजाब होबाय, गाव खस्थ' खालामनानै फरायनानै दिनै सेथि मासिखौ लानो हाबाय जोंहा फंबाया। आरो बेबायदि सुबिदा मोननायबा, टिउसन मोननायबा बेनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो हागौमोन होननानै जोङो आसा खालामो, माने मोनथियो आरो जोङो माने। ओमफ्राय आरो फंबाय दा ओमफ्राय सोर बेसेबां फरायोमोनलाय? आदाया बेसेबांआव दा? आदाया डिग्रि कमप्लिट जाबाय। आरो मैनायाबो देग्लाय फार्स्ट सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। आरो जोंहा बे फंबाया साइन्सआव फरायनानै सरकारि हाई सेकेन्डारियाव फरायनानै टिउसन लायाब्लाबो सेथि मासिखौ आवग्रिनो हाबाय, माने फार्स्ट डिभिजन पास खालामनो हाबाय। गोजोननाय मोनदों जों फंबायनिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय। आरो इयुनाव बेबायदिनो फरायनानै गेदेर मानसि जानो हागोन होनना जों आसा खालामबाय। बेबायदिनो आवगायलांबाय थानानै दोनथ'बाय लोगोफोर। मैयानि जि हाई सेकेन्डारि आनजादनि जि फिथाइखौ फोसावबाय,
बे फोसावनायाव आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा बाक्सा डिस्ट्रिक्टआ जोंनि बयनिख्रुइबो माने गोजौसिनाव थांदों आरो बिनि उनाव चिरां उदालगुरि तामुलपुर गासैबो डिस्ट्रिक्टआव मोजाङानो रिजाल्टआ जादों दा आङो उन्दै दा हायार सेकेन्डारि पास जाखांनाय फरायसाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयोदि जाहाथे माने जों दा बिएआव एडमिसन लासिगोन नालाय माने गावबा गाव जि इन्टारेस्टेड सोरबा साइन्स स्ट्रिमाव थांनो हागौ सोरबा कमार्सआव थांनो हागौ सोरबा आर्ट्सआव थांनो हागौ आरो बेयाव गावबा गाव माने मोजांहै डिसिसन लानानै साबजेक्टफोरखौ मोजांहै सिलेक्सन लानानै माने फरायनांगौ आरो मानो होनबा नङाबा मा जायो जुदि नों गुबुनाथ' नों होनगोन नों आमुगाव ला आर्ट्सआव ला आमुगाव साइन्सआव ला आमुगाव कमार्सआव ला होनानै नाथाय जों गथ'खौबो नायनांगोन आरो गथ'आ बबे बिथिङाव माने इन्टारेस्टेड दं आरो बे इन्टारेस्टेड थानाय हिसाबैसो जोङो मा खालामनांगौ गथ'खौ माने गावनि बायदियै जोङो दैदेनलांनांगौ आरो माने दा सोरबा बायदिया बिराद मोजाङाव पास जाबाय बियो जुदि मेथ्सआव एसे दुरबल बा लोरबां बियो माने साइन्स स्ट्रिमाव जुदि बेखौ जोङो जर जबस्थि जुदि लानो होयोबा बियो हयथ' साइन्सखौ बियो हाहैयाबो जानो हागौ आर्ट्सआवनो जाहाथे मोजाङै फरायनानै माने मोजां खालामनो हागौमोन खोमा बेबायदि आरो बेखायनो माने मा गाव जिखौ हागौ बा जिखिनि बायदिखौ हानाय बायदि बेयावसो जोङो मा खालामनांगौ एडमिसनखौ लानांगौ आरो मानो होनबा गोबाङानो बिदि जायो सोरबा लोगोजों